खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। गिबियावनो आं दिनै बै समनि माखासे बर'फोरनि थुख्रा थुख्रा जाबोनाय माखासे जारिमिनफोरखौ सानसे समाव रन्जन सारा जोंजों माखासे सम होनानै सावरायलायदोंमोन। बे सावरायलायनायाव बर'फोरनि माखासे थांखि बिथांखिफोरखौ माबायदि बर'फ्रा मोगा मोगि जानो गोनां जायो बेफोरखौ बर' हारिनि गेजेराव बे सारनि बुंनाय रावफोरखौ बर'फोरनि गेजेराव बुंफिननो थाखाय बा रायजो राजानो फोरमायनो थाखाय मालाबाबो बिदि माखासे सम आरो बोथोरा गोरोबलायनाय मोनफिननाय नंला खोमा होननानै साननानै दंमोन। नाथाय रन्जन सारनि बुंनाय रावफोरखौ दिनै बुंफिननो थाखाय रायजो राजाफोरजों दिनै फिनै समखौ मोनफिनबाय आरो बुंनो थाखाय माखासे रायजो राजानि दिनै लैहोर लैहोर आगान सुरनाय बर' हारिनि मोननो गोनां माखासे मोनथायफोरखौ बर' हारिनि मोननो गोनां माखासे सोमावसारनो आगान सुरनायाव रन्जन सारनि बुंनाय रावफोरखौ दिनै रायजो राजानि सिगाङाव फोरमायनो थाखाय दिनै लामा मोनफिनबाय। आरो आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जायोबा आं हाजासे बर' हारिनि गेजेराव आखाइ खबजोबनानै निमाहा बियो। बेखौनो आं दिनै बुंनो नागिरदों। जेब्ला जों माखासे समाव रन्जन सारजों जिरायलायनानै सावरायनाय समाव रन्जन सारा जोंनि सिगाङाव फोरमायदोंमोन बर' हारिनि गेजेराव दिनै थाखुमा थाखुमा दावहा नांबोनायाव माखासे दिनै रायजो राजाफ्रा दिनै गावनि गथ' गथायफोरखौ दिनै सोरबा दिनै जिउ बावनो गोनां जाबाय, सोरबाया दिनैसिमबो बावसोमनो गोनां जादों। नाथाय दिनै माखासे रायजो राजाफ्रा दिनै बिजनेसफ्रा माखासे मावनो थाखाय दिनै लामा मोनदों। दिनै बे आफादनि थाखाय सोरबा मोना गुना सोरबा दिनै बेफार फालांगि मावनाय समाव बर'फोरखौ थगायनो थाखाय 10 बार थगायनो थाखाय सिन्था खालायनो गोनां जाबायमोन। सोरबा दिनै बर' रायजो राजाफ्रा मोनानानै थाङोब्ला बे बर' होनोब्ला बेखौ राव होनो गिफिननाय जाबायमोन। नै बिदि माखासे समा फैबायमोन बर'फोरनि गेजेराव। गिख्रंनाय बर' हारिखौ गुबुन गुबुन हारिफ्रा फैबायमोन होननानै रन्जन सारा फोरमायदों। आरो लोगोसे बेखौनो बुंदों जेब्ला रायजो राजाफोरनि खुथाब सावरायनायाव दिनै NDP आफादा रायजो राजानि लुबैनाय बायदि सावरायनो थाखाय खावलायनायाव दिनै NDP आफादा सावरायलायनो थाखाय रायजो राजानि खाथियाव फैनो गोनां जादों। दा रायजो राजानि बारगा खामानि मावनाया मोजां नङा होननानै फोरमायदोंमोन। नाथाय मोनसेल' रन्जन सारनिफ्राय बुंनाय राव, सरकारजों माखासे टेबोलाव सावरायलायनो थाङोब्ला सरकारनि खाथियाव माखासे बर'फोरनि मोननो गोनांखौ दाबिनो थाङोब्ला बर'फोरनि गेजेराव मोनसे आखु दं होननानै बुंदोंमोन। दिनै बे सैथो। सरकारजों माखासे आन्दालन खालायनो थाङोब्ला गावजों गाव नांलाय खमलाय गावजों गाव थेर फाथिलायनायनि उनावसो सरकारजों सावरायनो थाङो आरो सरकारजों नांलायनो थाङो। नै बेहाय बिथांमोना साखाफारा जानानै थायो। बिथांमोनखौ मा बुंनांगौ, माबायदि आदब खायदाजों बिथांमोनखौ दमन खालायहरनांगौ बेफोरनि साखाफारा जानानै थाखानो थोननायसो जायो होननानै रन्जन सारा बुंदोंमोन। बेफोर गासैबो सैथो। मानो होनब्ला जों दिनै नुफिनबाय मिनिथावना बाथ्रा, सोरबाया दिनै बर'फोरनि मोननो गोनाङा थोबाय होनना बुंदों, सोरबाया बुंदों जोंनो दिनैसिमबो मोननो गोनांखौ मोनाखै। दा रायजो राजानि मेगनावथ' मोनाखै, सानजानि माखासे मोननो गोनांफ्रा दिनैसिमबो मोनाखै। बै समनि माखासे गुफुरनि दावहाफोरखौ नायोब्ला दिनै आरो माखासे बै समनि दावहाफोरखौ बर'फोरनि गेजेराव गुबुन गुबुन हारिफोरजों दावहा जानायफोरखौ नायोब्ला बर'फ्रा मा मोनदों? मोनफ्रामबो दिनै साननानै नायोब्ला जेबोआनो गैया। रन्जन सारा बेखौल' बुंदों बर'फ्रा मोनबाय होनदों। मा बुस्थुखौ मोनदों? जिखुनु जाया बर'फ्रा लन लानो थाङोब्लाबो माखासे हानि डकुमेन्ट्सखौ बियो होनदों। दा हानि डकुमेन्ट्सआनो बर'फोरनाव गैयाब्ला होमब्लाय मा मोनखो? आरो माखासे दिनै जिखुनु जाया दिनै आसामाव जिखुनु जाया गुबुन गुबुन आफादफ्रा जुदि मास मोनसे बन्द' खालायोबा बर'फोरनि जायगायाव बेमार सेमार जायोब्ला सोरबा बेमारिफोरखौ बिजि होनानै मुलि जाहोनानै बर' रायजो राजाफोरखौ मास मोनसे मेडिसिन होनानै
मुलि होनानै जिखुनु जाया देहानि थासारिखौ मोजां फाहामनो थाखाय मुलि सुलिफोरजों होबथानो थाखाय बर'फोरनाव बिदि गोहोबो गैया आरो बर'फोरनि जायगायाव मोजां मेडिकेलबो गैया। आरो बर'फोरनि गेजेराव अबेबा जायगायाव थांनानै ज' थांनि बर'फोरनि गारिजों होननानै बर'फोरनाव गंबेसे गारि गुरा दं आरो गंबेसे गेलामाल दखान दं, जिखुनु जाया बर'फ्रा जेबोआनो गैया। गासिबो मोनदों माखौ मोनदोंबा दिनै बर'फ्रा मानो खुथाब जिखुनु जाया सरकारनि अफिसाव मानो थाखाय हर सान सैमा फाग्ला बायदि जमथाफैनो गोनां जायो होननानै जोंनि सिगाङाव फोरमायलायदोंमोन। नाथाय गासैबो सैथो। जिखुनु जाया नों बेंकआवनो थां, सोर बेंकआव बर' अफिसारफ्रा बर'फोरनो नोंनि डकुमेन्ट्सआ अके होननानै लनफोरखौ मावो, जिखुनु जाया खामानिखौ मावो। डकुमेन्ट्सखौ गासैबो बर'फोरनिखौ गासैबो डकुमेन्ट्सआ थोजासे गैया होननानै खामानिखौ मावा। जिखुनु जाया अबेबा मोजां खामानिफ्राव बर'फ्रा आगान सुरोब्ला मोनफ्रोमबो डकुमेन्ट्सफ्रानो बर'फोरनिया गैजोबा होननानै सोरबा अफिसारा बुङो। अब्ला दिनै बेफोरबायदिखौ अराय सम बुंबाय थाजादोंब्ला दिनै बर'फोरनि मोनबाय होननाया अबाव थांखो होननानै बेखौ फोरमायलायदोंमोन। नाथाय बेखौनो सैथो। जेरैबायदि दिनै सोरबाया होनदों बर'फोरनि मोननो गोनां बिनो थांनायाव रथ', सोरबाया होनदों जों नेनो हाला, सोरबाया होनदों दिनै बर'फोरनि दिनै थैसोमनाया थैयै दिनै थैनायनि माखासे गोथैफोरखौ अबाव दोननो अबाव सावनो, बिमा बिफाया दिनै दुखु दाहाफोरखौ फिसा हौवा गेदेरनिखौ लानो ना बिफानिखौ लानो ना गावनि खांजोबनाय गथ'फोरनि दुखु दाहाखौ लानो। मालाबा बिफाया गावथार जानाय, मालाबा फिसाला गिदिरा गावथार जानाय, मालाबा फिसाला उन्दैया जेल जानाय, अबेबा समाव मालाबा फिसाजोफ्रा बिदिनो जिनाहारि खालायजानाय, मोनफ्रोमबो दुखु दाहाफोरखौ दिनै सहायनो गोनां जादों। दा बे सहायनो गोनां जानायाव बर'फोरनि माखासे लिडारफ्रा गासैखौबो मोनबायल' होनना बुङो। माखौ मोनखो? बे मोननायनि माखासे फोरमायलायनायाव रन्जन सारनि बुंनाय रावफोरखौ जों मालाबाबो रायजो राजानि सिगाङाव फोरमायलायफिननो थाखाय बा रायजो राजानो खिन्थाफिननो थाखाय बेफोरबायदि सुबिदाखौ मोननाय नंला सानदोंमोन। नाथाय बर' रायजो राजानि अननायाव दिनै फिनै रन्जन सारनि राव बुंनायफोरखौ दिनै फोरमायनो थाखाय सुबिदा मोनफिनबाय। बिनि थाखायनो आंनि गोसो गोरबोआव हाजासे गोजोननाय बरायदों रायजो राजानि खाथियाव। बर'फ्रा दिनै माखौ मोनखो? आरो सरकारजों नांनो थांनायाव दिनै दिनै गावनि फिसा हौवाफ्रा साब्रैबा सोरबा बिदा गेदेरा गोजौआव थानानै जानाय नङा, 2 थाला 3 थालायाव बिदा फंबाय साथामखौबो माखासे थानाय जानाय माखासे सुबिदाफोरखौ बे फंबाय साथामाबो माखासे सुबिदाखौ मोननो थाखाय मोनथायखौ मोननांगोन होननानै फोरमायदों। आरो बेखौ जों दिनै नुदों, सोरबा दिनै बिदा फंबाय सानै साथामाव बा सानैयावनो दिनै सोरबा सासेया दिनै राजा जानानै सोरबा सासेया दिनै माखासे लामानि फुटपाथाव थाग्राबाथ' जानाय नङा। जों दिनै बर'फोरनि गेजेराव नैबेखौ नुबाय थादों बारे सोरबाया दिनै राजानि खसाब गाननानै, सोरबाया दिनै हाथाइसालियाव मानसिफोरनि गारनाय माखासे मेथाइ, सोरनिबा ओंखाम खालायखौ खननानै जानाया बर'फोरनि जों दिनै बेफोरबायदिखौसो नुदों। मानो होनोब्ला दिनै बर'फोरनि दिनै थोजासेया अबाव मोनखो? नाथाय दिनै माखासे लिडारफ्रा नैबेखौ बुंनो थांगासिनो दं, सोरनिबा दिनै सरकारनि हेफाजाबखौ लानानै ना गावनि माखासे मोननो गोनां मोनथायखौ लानानै गावनि थांनानै थानायाव माखासे सुबिदाखौ मोननानैसो मोनखो माखासे सरकारनि सुबिदाखौ। नाथाय बर' हारिनि थाखाय माखौ मोनखो? नैबेखौ दिनै रायजो राजाफ्रा मोजाङै बिजिरनानै नायोब्ला गासैबो सैथो। दा आं बेखौनो लास्टआव बर' रायजो राजानि सिगाङाव फोरमायो, जाहाथे रन्जन सारनि बुंनाय रावफ्रा दिनै गासैबो सैथो होननानै रायजो राजाफ्रा एसे बिजिरनानै नायोबा मोजां जागोन। रन्जन सारा मोनसेल' खोथा बुंदों, जिखुनु जाया सरकारजों नांनो थाङोब्ला बर'फ्रा जों थांगासिनो दं आरो गावजों गाव माने दान्थे बोथे गावजों गाव माने नांलाय खमलायसो
दावहायाव ओंखारलाङो होनदों। जिखुनु जाया दावहायाव ओंखारलाङोब्ला गावजों गाव जुदि थेर फाथिलायोब्ला बेयाव माबा मोनसे एक्सिडेन्ट जानो हागौ बा गावजों गाव माखासे भुलफ्रा गोनो गोथो जानानै खामानिया साक्सेस जानाय नङा होननानै रन्जन सारनि खुगानिफ्राय फोरमायनाय राव दं। दिनै माखासे जोंनि बर'फ्रा दावहाथिलियाव थांनायनि सिगांनो ससियेल मिडिया निउसनि गेजेरजों जों बे जायगायाव दावहा नांनो थांगासिनो दं, नोंथांमोना जोंखौ माबायदि थगायहरो, माबायदि जोंखौ नोंसोरो थगायनो हायो, माबायदि जोंखौ एरायनो हायो, बेखौ नोंसोरो माखासे आइडियाखौ खालायनानै दोन बर'फोरनि गेजेराव। नै बिदिखौ माने गावजों गाव गासैखौबो माने गोसार होनानैसो बर'फोरनि नांनो गोनां माखासे दावहाखौ नांनो थाङो होननानै रन्जन सारा फोरमायनाय राव दं। उननि समफ्राव बेखौनो रायजो राजाफ्रा बिजिरलायनानै जाहाथे बर'फोरनि माखासे सोमावसारनो थांफिननाय दिल्लीयाव बे ब्रैथि सोमावसारनायखौ दिनै दिल्लीयाव साखा फारा जानानै थांनायाव जाहाथे गावजों गाव मोनसा मोनसि जायालासेनो बयबो बर'फोरनि मोननो गोनां मोनथायखौ जाहाथे हेफाजाब होयो। रायजो राजाफ्रा माखौ मोनखो? रायजो राजाफ्रा माखौ मोनखो ब्रैथि खेबखौ मोननो थाखाय रायजो राजाफ्रा आगान सुरनो गोनां जाखो? बेखौनो आं लास्टआव मोनसेल' बुंबावबाय। जिखुनु जाया समाव बर'फोरनि दावहाथिलियाव थाङैनि सिगां बर'फोरनि बे सोमावसारनो थांनायाव बर'फ्रा गावजों गाव नारा नाथा माखासे दिनै सोंखारिलायनाय, बखिलायनाय, माखासे गावजों गाव होबथालायनाय, बेफोरनिफ्राय जानगाराव थानानै बर'फोरनि दिनै गेजेराव खौसे जानानै जाहाथे सरकारजों सावरायहैयो, गावजों गाव बेले बेजे जानानै जाहाथे बै बिथांमोनजों सोमावसारनो थांनाय जायगायाव जाहाथे देरहासार जाबोनो हायो। बिथांमोना माखासे आदब खायदाफोरखौ जाहाथे सांग्रां जानानै थानो हायैबायदि बर'फ्रा खौसे जानानै जाहाथे बे सोमावसारनायावबो लैहोर आगान सुरनो थाखाय हेफाजाबखौ गोसो गोरबोजों थांनो हायाबाबो गोसो गोरबोजों जाहाथे हेफाजाबखौ हरो इसोरनि सायाव। बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो बरायहरनाय थाबाय। आरो बिथांमोना बे ब्रैथि खेबनि जाय बिथांमोना दिनै दिल्लीयाव थांनानै सोमावसारनो थांनायाव जाहाथे मोजाङै बर'फोरनि दिनै स्ल'गान होनानै जाहाथे बिथांमोना गावनि माखासे दिनै न'खराव आलो गोजोनै मोजां देहायैनो सफैफिनो, बेखौ इसोरनिसिम आर'ज गाबनानै आङो मिजिंथियो।